মই বিদায় লোৱাটো दिपेन बर'आ एबसुखौ रिजाइन होनाय प्रेसिडेन्टशिपखौ बे निउसखौथ' गोबाङा मोनबायदां आंनि सिगांबो आरो गोबाङा मोनाखै आं फुल भिडिअ होनो थांगासिनो दङ गोबाङा बुजिगोन बेखনত মই বিদায় ল'ব বিচাৰোঁ भिडिअखौ आं फुल दामनो थांगासिनो दं बेनि सिगां फंनैसो आंनि गोसोनि मतामतखौबो आं नैबे भिडिअनि गेजेरजों होनो सानो जानो हागौ आंनि बुंनाया बहाय माने जेबो भेलुएबलथ' नङा अब्लाबो आंनि गोसोआव मा साननाय दं बयहाबो बुंनो मोन्थाय दं नालाय बेखायनो आं बुंनो गोसो जादों सा खोला सानजा सोनाब एन्टायार जेराव बर'फोर दङ गोदोनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ गोबाङा लाबोबाय गोबांखौ नुबोदों जेसेबां बिबानब्लाबो डाइरेक्ट इनडाइरेक्ट मोनसे समाव पलिटिकेल पावार नांगौ जायो पावारनि थाखायनो बिबान होलायनाय बेखौबो जोंहा बुंनांगौ गैया गावबा गाव गोसो दा खोथाया जाहैबाय गोजोन गोरोबथानि उनाव एनडिएफबिनि गनाय मानाय बेखौ दोनथ'बावबाय आंनि बुंनांगौआव दोनथ'जायामोन अब्लाबो गफुर लखिमपुर सनितपुरनिफ्राय लानानै धेमाजि ओरै हलंगि थलंगि माबा सोसननाय गामि दाजाबनायनि खोथा दासिमाव बेसेबां कमप्लिट जाखो मिथिया बेखायनो सिगांनिफ्राय जेसेबां ओरै सोनाबहानि एबसुनि प्रेसिडेन्सि बा माबा सेक्रेटारि मोनबोदों थिग बेबायदिनो जों खोनाबोयै जारिमिनाव जों नुबोआखैब्लाबो गफुर हालामावबो गोबां बर'फोर जिउ गारबोनांदों दावहायाव आरो मोजां गियान गोनां सुबुंफोर गफुरजोंबो दङ सानजा रायजोआवबो बेखायनो एबारनि दिपेन बर' बिथाङा निस्सय रिजाइन होमारोब्ला सानजा रायजोनिफ्रायबो मोजां लिडार जानो हाथावना गुन गोनां सुबुंफोर दं बैफोरबो स्कपखौ मोनोब्ला मोजां जागोन नामा होननानै आं सानदों आरो गोसो सिंजों सिं मानो होनोब्ला जाय आउट अफ बिटिसिआव थाग्रा सुबुंफोर जानो हागौ नाथाय बर' मोजां प्रेसिडेन्टशिप रल मोनोबा जेबो राजखान्थि दोलोजों लोब्बा गैफाया जासे बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां दैदेनलांनो इन्सट्राक्सन बा मोनसे दोहौखौ लाबोनो हागोन होननानै आं सानदों आंनि गोसोआव बेखौ आं रायजो राजानो फोरमायबाय मानो होनब्ला ओरैबो गोबां गोरोंफोर दङ सानजा रायजोआवबो नाथाय दिनैनि दिनावहाय स्कपसो मोनाखै बा होजायाखै बेखायनो बिबानखौ मोननांगौ आरो दा दिपेन बर' सारा बिबानखौ गारमारदोंना गारमाराखै आंनि नुनायावथ' गारनाय बायदि नैबे निउसखौ नोंथांमोनाबो नायदो आरो शेयार खालाम बयबो मिथिनाय बायदि आरो आंनि बुंनाया गोरोन्थि जादों अननानै निमाहा बिनाय थाबाय মই বিচাৰোঁ যে এইবাৰ দতমা বডোফা পথাৰৰ অনুষ্ঠিত হোৱা ২৭ সংখ্যক এই অধিৱেশনত মই বিদায় ল'ব বিচাৰোঁ আৰু সাংগঠনিকভাৱে মই বিদায় লোৱাটো মোৰ এটা সিদ্ধান্ত মই ত্যাগ কৰি সক্ৰিয় ৰাজনীতিত যোগদানৰ সম্ভাৱনা ইউপিপিলৈ যোগদান কৰিব দিপেন বড়োৱে আগন্তুক বিটিআৰ নিৰ্বাচনত অংশগ্ৰহণ কৰাৰ পূৰ্ণ সম্ভাৱনা আছে দিপেন বড়োৰ